दिल्ली अभियाननि बागै लाम रोखा IPFTनि बदल आगरतला बादारघाट स्टेशनाव बदल फाइ सफैबायख्या बरंनो नायग्रोनि बागै थांनो सहैख्या मन्त्रि सुक्ला नवातिया बदल IPFT बदलनि आदमराव फाइ सफै थानिबो कक्टनि बिसिगां खोखितनि मन्त्रि सुक्ला नवातिया साका सेपारेट स्टेट त्रिपुरालेण्ड सानमुंतगि दिल्ली अभियान लामना थाङै दंगो IPFT बदलनि बोखाक्तै मन्त्रि सुक्ला नवातिया खाथं खाजा खायै आगरतला बादारघाट स्टेशन फाइ मानजाक फाइमनि तै कुरुम कुथुम बदल नुगमनि बिसिंतै सावैमानो IPFT थैयाकोन बाक्सा बरक सावो IPFT थैया मन्त्रि सुक्ला नवातिया ताबुक IPFT नि लिया BJP नि सिखने सालायमनि आबुनो ताताल फुनुगै हायनो हाय IPFT नि खरकस कराक आदं उंगै फुनुका मन्त्रि सुक्ला नवातिया 17 तारिख आगस्ट 2023 IPFT पार्टी ने उंगै 2023 ने 23rd August जों every year celebration खालायो State for Dinner Day from beginning 2009 नि सिगां जोंनि बर'नि सारेन्सि डेभेलपमेन्टनि लिडारशिपआव बाइथांनिफ्राय एसे गोलावनो काबिनेटनि जरावा आगरतला हस्पिटाल मैदान जरावा कुमलम हेडक्वार्टार सिटी एरिया जरावा दिल्ली हम हाइख्लायै जों सेपारेट स्टेटनि डिमान्ड जों बेस खालायै खौरां हिसाबै मास गेदारिं हाइकबा स्टेट लेभेल गेदारिं हम हाइ प्रग्राम जों एक्टिभिटिज खालायफैयो दाख्लैबो हायनो जोंनि सेंट्रल एग्जीक्यूटिव कमिटी IPFTनि डिसीजन बाय 2023 23rd August स्टेट फर डिमांड डे आबुनो जों पालायनाय दिल्ली जंतर मंतराव आबुनो जों त्रिपुरा हास्टेनि लोकरा जतनो साइमनो IPFT आचाइफोरनि सिमिनो एडिसि आमचाइनो कताल हास्टे सेपारेट स्टेट सानै जों 2023 ना तामनि बागै बेस्ट मार्क लायखांबाय 23 आगस्ट ना तामनि बागै बेस्ट मार्क लायखांबाय जतनो साइमनो सिक्सिडल मनमानि 1984 सालनि 23 आगस्ट जोंनो जे त्रिपुरा हामचाइनाय खागै रोजाबनायनि उनाव बनो बेस्ट लायनो जों IPFT बाहायनो इंडियानि कन्स्टिट्यूशननि आर्टिकल 2 and 3 नि दारावा जों त्रिपुरा हास्टेआव दंगै 184 जनानि राजानि बोसोनआव जों माबानो कताल हास्टे सेपारेट स्टेट साननानै नांगौमोन IPFT फैला और त्रिपुरा हावा फारांथि सानाय आलादा राज्य माबानो जों बेस्ट लायनो जोंनि सारेन्सि डेभेलपमेन्ट थै थांनानै यागुलावखौनो जोंनि जेताबक सेंट्रल एग्जीक्यूटिव कमिटी IPFTनि जेतायनो जों बेसनो डिमान्डनो इशुनो जों कोनो दिना दुर्बलता खालायावै कोनो दिना जों उग्लगा तन्यावै कोनो दिना जों आबुना खालाबै तन्यावै जोंनि खरांना जों दैबोते सानानै बागै दाग्लायहायनो 2023 नि 23 आगस्ट न आबुना जों दिल्लीआवनो खायलायसिनाय होननाय जों वानसबै दागो जोंनि गोबां डिभिजननि प्राय 200-250 जोंनि डेलिगेट दिल्लीआव थांलायनाय जों जोंनि सेंट्रल एग्जीक्यूटिव कमिटी आबुके प्रेजेंट जोंनि अनारेबल प्रेसिडेंट गोनां जोंनि आता प्रेम कुमार रियां जोंनि IPFTनि अनारेबल जनरल सेक्रेटारि गोनां जोंनि रिटायार DCS रिटायार अफिसार सपन देबबर्मा जोंहाय सेंट्रल कमिटीनि लिडार जतनो थांनाय बेनि बागै जों जत लोकराफोरनि थानिबोनो खबरनाय जोंनि जे दिल्लीआव थांगै आलादा राज्योनि दाबिनो फारांथि सानानै थांतानिवा लामा लांक्लक बाय ट्रेन थांतानिवा बा आरो थांगै जोंनि प्रग्राम साक्सेस थांगै किबिले खायासा जरा जानि जामाबा किबियासा जरा जतनि लोकफोरनो ईश्वर हामारि खालायदों भगवान सुबासा गायतर सुबासा जतनो सिरिलायदों बे दाग्लायाव हांगा जोंनि नेशनल फेडरेशन फर न्यू स्टेटनि ऑल स्टेटनि रिप्रेजेंटेटिव जोंनि लिडार्सफोरखौ जोंनि मुभमेन्टआव जोंनि 23 आगस्ट दिल्लीनि जंतर मंतरनि प्रग्रामाव सिटिं डेमनस्ट्रेशननि प्रग्रामाव पार्टिसिपेट खालायनाय जोंनि अनारेबल नेशनल प्रेसिडेंट
NFNSni borang menang Dr. Munis Tamang dari sini ada jagawa ex sini National Federation for New State sini advisory chairman dynamic sini kiprahau payai bang mas sini IPFTni coba mani IPFTni unboxing mani bini contribution tonggo sini Niru Reddy bobo Thangnai bang mas state ko Thangnai sini movement leadership ayi borok coba naik dilwa Asia Gos kung agar tani simino dostani simino Thangwi beli jonta montara national level national leader Dr. Thangnai ke layo sini government of India ne representative jara ministry Thangnai borok bai sembal lagi nibagai kau salajak layo borok bai sembal lagi sini haina hai taklai tam nibagai dilewa Thangwi tam abona three no borok na kau sana nibagai yang sojok mana